Hi friends, दिनै जों एपोल'जों आंजों हाथाय थांनो नागिरदों ओमफ्राय जों दा हाथाय थांगासिनो दं आरो नोंसोरबो आंजों लोगोसे फैफादो हाथायाव माबायदि लकडाउनाव हाथाया माबोरै जादों जोंजों नायफादो नोंसोरबो सान्दुं गोसाथार डेन्जार सान्दुङा साथाबो लाबोआखै नै खुलिनाय बायदि जाजोब्बाय गारिफोरा आवगोल बायदिनो खारो आरो खारफिनग्रा जाबाय होमबाबो मानसिफोरा एसे खम आरो ना नै सिगाङाव आरो नै बिराद हेबि ना जायगाफोरा सिनारिफोरा नै ओमफ्राय आरो एखेबो फ्रेन्ड्सफोर आं खोन्थानोसै बावगारदो आङो रुमाव फैबाय जनायाव टिउसन लानो फैबाय आरो रुमाव ओंखायनो दा ओमफ्राय आङो सेन्देल लायनो थांसै एबार हाय बोलो सान्दुं गोसाथार मानसिफोरखौ मोजां नुवाखै नै बिखिनि भिउखौ नाय माबायदि नै गेलांगोन एबार जोङो सब दखानफ्रा खुलिजोब्बायानो मोनसे दखान खुलियाखै बेफोर दखानानो खुलिजोब्बाय आरो नै जोंनि ब्रान्चआ नैबेनो स्टेट बेंक गिदिरा नैबेनो आरो बेनो बेहायनो फैयो माथो मानसिफोरानो गैथारा दाख्लै बिराद मानसि दंमोन दिनै माथो मानसियानो गैथारालाय जाय मिथिया नायना ला आरो नैबेनो बे नुबोनायानो आरो बेनो स्टेट बेंकआ नैहाय मोनसे भगबान दं माथो भगबान नै एबार दखान सफैबाय दखानाव हाबसै नै बेनो आरो जनाय हाथाया नै एबार दखान हाबसै दखान हाबनानै सोंना लानो र' वाव डेन्जार हेभि सेन्देलफोरा जुथाफोरा बाब्बारे बाब सेन्देलखौ लाखांबाय ओमफ्राय एबार मा खालामनो टिउसनबो थांनांगौ नालाय एसे थाबनो जाबाय ओमफ्राय थांनांसिगोन बायदि मोनबाय आरो ओमफ्रायथ' थांसै सप्पल रेखाजों सप्पल नै सेन्देलखौ लाबाय सिङाव दङ ओमफ्राय थांसै आरो सेन्देल दखानिखौ टाटा बाय बाय होलांबाय ओमफ्राय थांसै रुमाव ओरैनो मोनसे फिसा भिडिअ खालामबाय आरो लोगोफोर दिनै भिडिअ एसेनोसै आरो बिदिनो आंनि भिडिअ नायनो थाखाय आंनि चेनेलखौ बयबो साबस्क्राइब खालामदो आरो एसेनोसै लोगोफोर